लोगोफोर दिनै आबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय, अब्ला बुजिगोन। खोरोमदाव औवारिया बुंदों दा नैबे एट प्रेजेन्ट बे टाइमाव आलादा रायजो एबा सेपारेट स्टेट सोरजिनायनि सेन्ट्रेलाव जेबो पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया, जेबो बिथांखि गैया होननानै बिथाङा बुंदों। नोंथांमोननि बै जेला प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्ट सिटआव दङमोन, बे टाइमाव नोंसोरो जेब्ला कन्टिनिउसलि मुभमेन्ट खालामदों आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय, बे टाइमाव क्राइटेरिया एन्ड पलिसि दङमोन नामा? जुदि गमामायैनो नोंसोर मुभमेन्ट खालामनाय टाइमाव क्राइटेरिया एन्ड पलिसि दङमोनब्ला दिनैनि दिनाव आलादा रायजो बड'लेण्डआ बहाथो? बहा? बे बिटिआर खौनो आलादा रायजो बड'लेण्ड होननानै बुङो नामा? खोरोमदाव दम दङब्ला फिननाय हो। जायनि थाखाय फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारिया बुंखादों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि गैथ'वा, जाथ'वा, मोनथ'वासो होननानै बुंदों। बाट खिन्थु हाग्रामाया मालाबाबो बुङाखै आइ डन्ट वान्ट बड'लेण्ड होननानै हाग्रामाया बुङाखै। खिन्थु हाग्रामानि इमेजखौ गाज्रि खालामनो ससाइटियाव माने बर' रायजो राजाफोरजों गाज्रि मोनहोनो एबा गाज्रि मोनजाहोनो थाखाय आबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ बेबायदि माखासे फर्मुला मेकिं खालामनानै नै हाग्रामाया बड'लेण्ड नांला होननानै बुंदों। रायजोफोर माबायदि जोलैनि हांगार, हाग्रामाया सासे बिटिसिनि चिफ जालायलायनानै मानो बेबायदि बुंनांगौ होननानै मिथिं गिदिर गिदिर मास गेदारिं जानाय अबेबा सुबुं गौमा जानायाव प्रमद बर'आ बुंदों, सावनानै होदों, रिपुटेसन खालामदों, बदनाम खालामदों। नाथाय नोंसिनि पलिसि एन्ड क्राइटेरिया दङ होननानै मुभमेन्ट खालामनाया मा जाखो? बहाथो बड'लेण्डआ? बहा? सोरनिबा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ नोंथांमोना बादा होनांगौ, खर' सानांगौनि जेबो दोरखार गैया। रावनिबो थाखाय क्राइटेरिया एन्ड पलिसि थाखाया, बुजिबाय? नोंथांमोना गोदोलाय मानोथो क्राइटेरिया एन्ड पलिसि दङनो मानोथो मुभमेन्ट खालामा? नोंसोर इसिबां गोरोंब्ला दिनै क्राइटेरिया एन्ड पलिसि थासेयावबो नोंसोरो मानोथो बड'लेण्डखौ मानोथो लाबोनो हायाखिसै? बाराद्राय अंख खालामनानै जेबो लाब गैया, बाराद्राय थगायनो नाजानानै जेबो लाब गैया। डन्ट ट्राइ, अके? रायजो राजाफ्रा जाम्बा नङा, बुजिबाय? बयबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो गोरों गोरा जाबाय। ग्रेजुवेलि डे बाय डे जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोरों गोरा जाबोगासिनो दङ। सोरखौ थगायनो ओंखारदों? थामहिनबा नोंथांमोनाथ' अलरेडि दिल्लीयाव दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानैसो फैबावदों लिरनानै। फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन खोरोमदाव मा बेलाय? व्हाट इज दिस? व्हाट डाज इट मिन? बिनि मिनिङा मा? मानि थाखाय फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन मानि थाखाय लिरना गारबोखो? सोरबा बनसु बा सोरबा एनि पार्टि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जुदि नांनो ओंखारदोंब्ला, बिथांमोननि आइडिय'लजि एन्ड माखासे केरेक्टारिस्टिक्सफ्रा जुदि मोजांब्ला बिथांमोना कन्टिनिउ खालामदों, जोंहा बुंनांगौ गैया। रायजो राजाफ्रा रोजा रोजा सापर्ट खालामगोन जाय आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय खामानि मावगोन, बेजोंनो रायजो राजाफ्रा बारसोमगोन, बे रोखा। बिकज टिल नाव जोंनि बर'नि सिमाङा दिनैसिमबो फुलफिलमेन्ट जायाखै। बड'लेण्ड होननानै बुङोब्ला दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोसोआ जावरिखाङो, खर'आव मेलेमाव गासिबो फिजिकेलि सिं गंलायनाय आबै आबौ बोराइ बेन्थ'मोनाबो आलादा रायजो बड'लेण्डखौ नायलांनो मिजिं दंमोन। नाथाय बिथांमोना समनि फाखनाव दिनै नुनो मोनाखिसै। आसा खालामदोंमोन सानसे नङा सानसे जोंनि सिमाङा मोगथां महर मोनगोन होननानै। नाथाय नोंस्रा मा फाग्ला फाग्ला खोथा बुङो? जाम्बा नामा नोङो खोरोमदाव औवारि? गोसो जायोबानो सेन्ट्रेल सरकारा आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ दाफुंनानै होनो हायो, बुजिबाय? नोंसोरबायदि बेबायदि पलिटिक्स खालामनानै गेजेर ससेयाव बर'नि सिमांखौ एबा बड'लेण्डखौ बेबायदि खालामनो नाङा नोंसोर, इसिबां गोरों गोराब्ला। जायनि थाखाय नोंसोरो दिनै पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बुंनो गोनां जादों। नोंसोरो मानो बुंखो दिनैनि दिनाव? लाजिनो रोंदोंना रोङाखै खोरोमदाव औवारि? पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै दिनैनि दिनाव जेबो बिथांखि गैया होननानै बुंनो लाजिदोंना लाजियाखै? मानो होननानै बुङोब्ला अलरेडि हाग्रामाया बुंखादों, मोजां खोथाखौनो बुंखादों।
बड'लेण्ड मोनथ'वा दानो जाथ'वा होनना बुंदों बे टाइमाव नोंसोरो जोलैनि हांगार जाथिनि बेनाव थै गैया नामा ब्लाड गैया नामा सेन्टिमेन्ट गैया नामा होननानै नोंथांमोना ससियेल मिडियाआव माने ओरैबायदि बखिबोदों क्रिटिसाइज खालामदों नाथाय फैयै फैनानै दिनै नोंसोरो पलिसि एन्ड क्राइटेरिया दङ होननानै कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामनानै दिनै बिटिआर सुक्ति खालामनानैसो लाबोदों बहाथो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दङनो हो व्हेयर इज योर क्राइटेरिया बड'लेण्ड मुभमेन्ट व्हेयर इज योर पलिसि एन्ड क्राइटेरिया बबाव थांखो बबाव गोमाखो पलिसि एन्ड क्राइटेरिया दंथारो मोनथारो जाथारगोन सानसे बर'नि सिमाङा मोगथां महर मोनगोन होननानै नोंसोरो रायजोफोरखौ लानानै लामा जथेनाय रेल लामा जथेनाय बे बास खर' गोजौ गाखोनानै प्रमदआ बुंनाय खोथाफ्रा बबाव मा जाजोबखो जायनि थाखाय इंराजियाव मोनसे एग्जाम्पल दंलै खोरोमदाव औवारि हिस्टरि रिपिट इटसेल्फ होननाय खोथाया बेनो जारिमिना ससाइटियाव एबा समाजाव हारसिंनो जावरिखाङो एबा मोदानो होन्दों रिफ्लेक्टिं जायो बुजिबाय नोंसोरो दिनैनि दिनाव बेबायदि बुंनो नाङा क्राइटेरिया गैया पलिसि गैया बेबायदि बुंनानै सोरखौबा नोंसोरो माबा कनफिउज खालामनो हागोन एबा माबा मोनसे खालामनो हागोन नो दिस इज नट लाइक देट जिबनावबो बेबायदि साननाङा डोन्ट थिंक लाइक देट मिस्टार खोरोमदाव औवारि अके स' नोंथाङा कनसियास जानाया मोजां एसे सानो हयै खोथाखौ बुं बुजिबाय हो रायजो राजाफोरखौ गोथां गोब्राम थगायबाय क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ होननानै मानोथो थगायनांगौ जाखो हो नोंसोरो नोंसोरबो जेब्ला आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय लामा जथेदोंमोन बास बन्द खालामदोंमोन रेल माने ट्रेक माने रेल लामा जथेदोंमोन जिखुनु सुबुं गौमा खुंनानै आलादा रायजोनि थाखाय नोंथांमोना गिदिर मिटिं लादोंमोन हो नोंसोर मुभमेन्ट खालामनाय टाइमाव क्राइटेरिया एन्ड पलिसि दङमोन नामा दङब्ला बिनि फिननायखौ हो खोरोमदाव औवारि मिटिं गिदिर खालामनानै प्रेस मिटआव हो पलिसि एन्ड क्राइटेरिया दङमोनबा गमामायैनो दिनैनि दिनाव जों बड'लेण्डखौ मोननांगौमोन बे 100% रोखा अबियासलि दिनैनि दिनाव बुंखागोन नोंथांमोननि दिनाव क्राइटेरिया दङ नाथाय दिनै सोरबा बनसुबा सोरबा इन्डि पार्टि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो ओंखारनायाव नोंथांमोना मानि होबथा बिसिनि मुभमेन्ट खालामनायाव मानो क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै नोंथांमोना मानो बुंखो अब्ला दिनैनि दिनाव जोलैनि हांगारालाय सोरथो जाखो हाग्रामाया मालाबाबो नंखाय खोथा बुङालै जा खोथाखौ बुङो सानै हयै स्टाडि खालामनानैसो बुङो नोंसोरबायदि थगाय थसि जेब्लायबो माने फल्स खोथा बुंग्रा बेफोरबायदि मानसि नङा बियो बुजिबाय नोंसोरबायदि माने फेक प्रपागान्डा खालामग्रा नङा बुजिबाय आबसु आरो इउपिपिएलआव जोबथादों क्राइटेरिया दंमारोब्ला मोननांगौमोन बड'लेण्डआ बेबायदि खालामनो नाङामोन लाजिनांगौ खोरोमदाव औवारि नों सासे सेमलेस आबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जालायलायनानै दिनैनि दिनाव बेफोरबायदि गाजा बेरनो रोङि एसे मिनिंफुलनेस खोथाखौ बुं ट्रुथफुलनेस खोथाखौ बुं मा मिनिंलेस खोथाखौ मानो बुङो एसे सुइटेबल एसे फ्रुइटफुल खोथाखौ बुं जाहाथे रायजो राजाफ्रा मोजां मोनो नोंसोरखौ दिनै रायजो राजाफ्रा मानि थाखाय गाज्रि मोनदों दिनैनि दिनाव जोंनो बड'लेण्ड नांला फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड वी आर सेटिसफाइड उइथ दिस बिटिआर एकर्ड होननानै बुंनायनि थाखायनो लिरनानै गारबोनायनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों आरो बिनि सायाव बुंबावबाय आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बुंबावबाय जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव नोंथांमोननि खोथाखौ गनायला आरो आनएक्सेप्टेबल जेखि खोथा बुङा रायजो राजाफ्रा खोनासंला स' नोंथांमोना सानो बे खोथाखौ बुङोब्ला एसे मोजां जायो